देखा जोमै अख्राङ हनै खोलो खोलो बारा हाल दैल हनै लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' गिबि आपडेटआवनो दङ अनसु ब्रह्म क्रिएशन बेनारनिफ्राय दाखा जोमै मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। जाय मिउजिक भिडिअआवनो स्टारिं महरै दङ टिनु ब्रह्म बिथाङा आरो बे फैनो गोनां दाखा जोमै मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों कानसानिमा बिथाङा आरो करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामी बिथाङा। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां दाखा जोमै मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव नुनो मोनगोन होनना बुङोब्ला अनसु ब्रह्म क्रिएशन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना एसे नेनानै थाथ'दो। बे साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ रिसिता उजिर बिथांमोननि फाव खालामनायावबो हाइला हुइला मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। बाट बे मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव नुनो मोनगोन दासिमाव मिथिथ'नाय जायाखै, जायनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जायासै। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।